मर्निं लोगोफोर दिनै सानडे 13 तारिख दिनै जोङो फेमिलि मोनसे ट्रिप लादों दार्जिलिंसिम दा जोङो न'निफ्राय 5:25 आव ओंखारदों दार्जिलिंआव थांनो ओंखारनाया नै लामायाव पुरा एक्सिडेन्ट जानायसो लोगो मोनफैबाय जोङो गारियानो बेलथायबाय पुरा लामायाव ब्लक जानानै थाबाय गिदिंनानै थांनांगोन बायदिसो मोनबाय माजों जाखोथाय पुरा उल्थायबाय हारसिंसो जादों एक्सिडेन्टखौ उन्दुलांदोंमोन जाहैदों ओमफ्राय बैयाव दालांनि साइडनि खुन्दायाव धाक्का जाफैदों नैबावनो धाक्का जादों नै मा गारिथाय गारियाथ' बिराद गिदिर थांफिननोसै ओरै गिदिंनानै थाङाबा जानाय नंला एक्सिडेन्टआ सामथायबारि खिनियावनो जादों बे दालां दङना मोनसे बेवहाय ओरै लामाखौ आलदा सोलायनानै फैनांबाय आङो आगदाथिंजाय लामा गेजेराव पुरा ब्लक जानानै थाबायना एयाव बर' मानसियानो हारसिंमोन सालायनायाव थेन्थ'फ्रांबोदों जाहैदों ओमफ्राय जेबो जायासै मानसिया लाक मोजां बेबायदि एक्सिडेन्ट जानायाव जेबो जायासै मानिनांगोन आरो ना पुरा सिंनि बेलुन्सफ्रा बेफ्रुजोबदों दा जोङो कारिगाव बारबाय ओमफ्राय नोंथांमोननो जोंनि बे दार्जिलिं ट्रिपखौ एपिसड वाइज देखायलांनो नाजागोन नायखोफोराखैफ्रा आं बै जोंनि माबाखौ लाफादोंमोन मोनसे धाबायाव जों ब्रेकफास्ट खालामनो थाबथाफैथ'बाय दसे गारि एक्सिडेन्ट जानाय नुबोनानै गोसोआनो गाज्रि मोनगासिनो दं दासिमबो ब्रेकफास्टआ सफैबाय नै रुटिजों मा होनो मसाला चाना मटर ना मा होनो बेखौ जाबाय ब्रेकफास्ट जाखांनानै जोङो दावखोफिनबावलायबाय सासे गरदबाय नै मा जायगा सफैखोथाय बिरु मायाव सफैगोन नोंसोरो नैबे हटेलाव ओंखाम मोनगोन ना मोना एसे सोंनानै थांसै मोनसे जायगायाव ओंखाम जानो थाबथाबाय जोङो बिराद मोजां माबाया हटेला दंफांजों बानायजोबनाय आं बिदिसो लुनो प्लेनिं खालामबाय फिसाथार न'आ बिराद मोजां ओरै बुद्धानि माबा दङ नै मुर्ति साजायनानै दोननाय निट एन्ड क्लिन जायगाया ससमाया खुथ'दो अखा हायोबाथ' बिराद मोजां नुगौमोन आरो बे अबिरखौ फैनो लुबैलायलांबाय आं होदेलायजोबो नामा टय ट्रेन दा काइजार भेलि हटेल होननायाव थाबाय जोङो ओरै मा होनो कुरसें ना माबा होननाय जायगा दं दा बेयाव थाहैनो सानदोंमोन खिन्थु बिराद मा जायो ट्राफिक जायो थांनो हाया सालायनो हाया अयथासार गिनोबो ओंखारो बिराद भिर बा बे जाहैबाय जों थानाय हटेलनिफ्राय नुहुरनाय भिउ हटेलाव गैला मेंनानै सेला उन्दुबाय सासे नै खिहैदोंसो खिखोना माखो ओरै जोंना भिउआ बिराद मोजां दे खिन्थु बिराद मोजां भिउ 2800 हरसेयाव हमस्टेफ्राव थायोमोनब्ला एसे खमावनो गगौमोन खिन्थु बबाव हमस्टे नागिरबाय थाबावनो जानाय नङालै नार्भाससो जाबायमोन आं गारि ड्राइभ खालामनाया जोंनि फार्स्ट ट्रिपआ दिनै बिराद खस्थ'लै आयौ
खिबु ख्रेब ख्रेब मोनजोबदों गारि सालायनाया लामाखौ बिदि जागोन सानाखैमोनलां सोरबाफोर बेबायदि ड्राइभिं खालामनानै फैनो गोसो जायोब्ला एसे फुजा होनानै फैखानांगोनलै जोंखौ बिदिनो बोसोरै लांबाय थादों होनबा दे आं बिदि फैलालै आरो आथिङा सुना सुवाखैमोन ओमफ्राय मालिकआ